खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडियाव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं आमिना सरगियारिया। दा आंजों लोगोसे दं। खुलुमबाय आं रैरुप नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय उदालगुरि जिल्लानि दुलाराय बाथौ गौथुमनि सावरायमा मेलखौ थिरांथा खालामनाय जाबाय। दिनै नैथि मनोरन्जन लाहारी गोसोखां सान फालिथाय लोगोसे खुंगा 14थि बोसोरसालि जथुम्मा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि बर' फरायसा थुनलाइयारि गौथुम मेलखौ खुंनाय जादों। वीर चक्र बान्था मोनगिरि विं कमान्डार अभिनन्दन वर्तमाना आरोबाव साखाफारा। फैगौ दानाव भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ साखाथि हादर चाइनायाव दावबायहैनो साखाफारा होनना फोरमायदों। भारतनि क्रिकेट गेलेगिरि मोहम्मद शमीनिसिम एरेस्ट वारेन्ट। दानिया फैदो आबुं रादाबाव। फैगौ 27 अक्ट'बरनि रबिबाराव उदालगुरि जिल्लानि दुलाराय बाथौ गौथुमनि 15थि बिमा माहारिनि सावरायमा मेलखौ उदालगुरिनि कुसुबेलनि फानेरि बिया बाथौ थानसालियाव खुंनो थाखाय थि खालामनाय जादों। गाहायै बे मेलखौ फानेरि बिया दुलाराय बाथौ गौथुमनि बानजायनायाव सानसेनि हाबाफारि लाना खुंनाय जागोन। बे मेलाव खुगा लाइसि बेखेवनायजों लोगोसे आथिखालाव बिरोंदामिन मुगाजों गोरोबनो थांनायाव साफ्रोम बिमा माहारिनि सिजौआरिनि गोनांथि आरो आथिखालनि फरायसाफोरा फेग्रा मुवा बाहायनायनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय बिमा माहारिनो सोलोंथाइनि गोनांथि बायदि बेसेन गोसा आयदा लाना सावरायलायनाय जागोन। मैया 4 सेप्तेम्बर खालारखालि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि नीलेश्वर ब्रह्मनि नब्लाङाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सिङाव थानाय थुनलाइयारि फरायसाफोरा देग्लाय खुंगा 14थि बोसोरसालि जथुम्माजों लोगोसे नैथि मनोरन्जन लाहारीनि गोसोखांथि सानखौबो फालिनाय जादों। सुलु मोननाय बायदिब्ला बे मेला फुंनि 8 रिंगानिफ्राय जागायनाय जादों। गाहायै दा आफादगिरि लब कुमार नार्जारि आरो गाहाय नेहाथारि फुंखा ब्रह्मनि नाजानायाव बे मेलनि हाबाफारिखौ खुंनाय जादों। दानिया फै गाहाय आलासिनि फंनैसो बिबुंथि। क'क्राझार कलेजनि मोनसे समनि इंलिसनि प्रफेसार आरो सासे बर'नि मुंदांखा सल'मागिरि एबा लिरगिरि सानसुमै बिथांखौ गोसोखांनानै बसलिस्टा एबा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि बर' थुनलाइयारि बर' फरायसा थुनलाइयारि गौथुमा बिथांखौ गोसोखांनानै जिथु मोनसे फोरबो फालिबोनाय गोजोनथाव बाथ्रा। बावैसोनि सिगां वीर चक्र बान्था मोनगिरि एबा थांनाय फेब्रुवारि दानाव जाब्रबथाय जाथायनि जाहोनाव पाकिस्तान हादराव गाव हादर एबा गावखौनो सासे गोख्रों हादर सिबियारि दिन्थिगिरि विं कमान्डार अभिनन्दन वर्तमाना आरो फिन हादरखौ बिखा फोरदांनो एबा गावनि हादर सिबियारिखौ फोरमान खालामनो थाखाय आरोबाव फिन नख्रां जाहाजखौ सालायनो साखाफारा जाफिनबाय। थांनाय 2 सेप्तेम्बर खालारखालि भारतनि क्रिकेटार मोहम्मद शमीनिसिम गांसे एरेस्ट वारेन्ट सफैदों। गाहायै मोहम्मद शमीआ नैथि टेस्ट मेच वेस्ट इंडिजनि हेंथायै गेलेनाय जागासिनोमोन। नाथाय बिथांनि बिसि हासिन जहानआ बिथांनि फंबाय आरो शमीखौ माखासे नखर जेंनानि थाखाय आयेन बिजिरगिरिनिसिम मदद लानाय जादों। बिजिरगिरिया बिजिरना नखरनि जाथायनि IPC सेक्सननि सिङाव थानाय 498 A नि बायदि बिथांखौ बिजिरगिरिनिसिम थांनो आरो 15 साननि थाखाय गेलेनायनिफ्राय आजिरा लानो थाखाय फोरमायदों। सुलु मोननाय बादिब्ला शमीनि 70 ODI गेलेना 130 उइकेट लानाय 42 टेस्ट मेचनिफ्राय 150 उइकेट लाना एबा हादरनि सासे आब्रुथि गेलेगिरिखौ थाबनो बिजिरनांगौ होनना भारतनि BCCI आ खावलायदों। थांनाय 2 सेप्तेम्बराव भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ साखाथि हादर चाइनायाव दावबायहैगोन होनना फोरमायदों। गाहायै भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ फोरमायदों दि चाइनाजों फालांगिनि सोमोन्दै हान्था मेला जौगाहोनायनि सोमोन्दै आरो हादर जौगाहोनाय सुखु गोजोननि सोमोन्दै आरो गोबां बायदि सावरायलायगोन होनना फोरमायदों। सुलु मोननाय बादिब्ला चाइनानि प्रेसिडेन्ट जी जिनपिंआबो बरायदों। दिनैनि रादाबखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।